खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायहरबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअआवबो नोंथांमोनखौ बरायनानै लाहरलायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो नायखांनायनि उनाव लाइक कमेन्ट शेयार खालामनांगोन होननानै आरोना लोगोफोर शेयारखौथ' खालामखाया मिथिखागौ अब्लाबो रिक्वेस्ट खालामदों आरोना शेयार खालामलांदो होननानै जायफ्रा चेनेलाव गोदान अननानै प्लिज साबस्क्राइब बानायनानै होदो आरोना मिसन दंब्ला नायनानैल' थांनो नाङा दिनै आङो मा बुंनो नागिरदों आरोना लोगोफोर दिनै सिगाङावहाय नैबे भिडिअखौ नायनानै ला बेनि उनावसो आङो फंनैसो बुंसिगोन देवा दाख्लै सुनिबार खालि स्कुलाव राजाखौ दोनहैनायाव नैबे राजाखौ दोनहैनायावनो माने बाहेरायाव खारलांबाय माने बेयो ओरैबायदि बुंना थांदों बिब' लाहानाव अनलाइननि गस्ला बिहरदों बेखौ माने लायनो थांदोंमोन बै समावनो माने आं फन हरबाबो मोनासै आंजों SMS गेलेदों साइकेल हामा जादों आं मना सेन्टाराव बानायदों साइकेलखौ होननानै बुंदों आरो मेसेज गेलेदों ओमफ्राय आं बुंहरबाय गावनि हौवाजोंनो मानो मानसिफोर थाबा मालाय गावनि हौवाजोंनो मानो रायज्लायनो हायाखै नोंलाय होननानै आं मेसेज लिरहरफिनबाय आरो बिनिफ्राय साइकेला जाबाय नै थांनो ओंखारबाय होनबाय ओमफ्राय आङो गुरुंजुलि गामियाव थांनायाव बिब'आ फन हरबाय माथो दाबो सफैयासै होननानै बुंहरनायाव औ माथो दहायनो ओंखारलांबायमोन होननायाव ओमफ्राय आङो बाइक लानानै मना सेन्टाराव होसोलांबाय जेब्ला साइकेल गलायाव आङो सोंहैयो बेयाव हिनजाव मानसि साइकेल बनायदोंमोन नामा होननानै गैयाथ' बनायाखै दिनै होननानै बिसोर बुंबाय आरो बेनिफ्राय आङो बे खोथाया हले बेलेग जाबाय होननानै आङो हमदांना मोनबाय लोगोफोरखौ ओरै सारिदुवाराव कल खालामबाय गंबेसे अट' खारनाय दैमा जिंनिफ्राय होनबाय अट' स्टेन्डआव थांनानै सोंहैबाय आंनि हिनजावनि फट' हरबाय बे मानसिया नोंसोरदो गाखोदों नामा औ गाखोदों माबा बालिपारासिम अट' रिजार्भ लानानै थांदों जाहैदों माने बिनिफ्राय अट' ड्राइभारा सोंदोंनो महा थांनो महानि ओमफ्राय तेजपुराव आदा फैगासिनो तेजपुराव आंखौ लांफैगोन बिदि बुंदों आरो दा आङो आंनि हिनजावखौ आङो नांफिनगौ आङो बे गैयाबा बोरै आं सहायनो दा नै गथ' दोङो 11 बोसोर जाबाय स्कुलाव थांबाय थायो BN एकाडेमियाव थुरिबारियाव दा आं न'आवबोथ' रावबो गैखाया जोङो साथामल'सो बिमा फिसा ओमफ्राय आइया फंबाय लाहानाव थायो अन्थाव बाथाव फिसाखौ जोनोम होबाय नङा होमबा लोगोफोर जोनोम होखांनानै बेसेबां खस्थ' ओंखाम मोजां सान्थि मोनजाया दै मोजाङै सान्थियै मोनलोङा माब्लाबा समाव दुखु माब्लाबा समाव खुसि ना बांसिन हौवाफोरा हिनजावफोरनि फारसे केयार खालामा ना गथ'फोरखौ केयार खालामा बै समावहाय जों हिनजाव माहारिफ्रा गावनि गथ'खौ गोबां केयार खालामनांगौ गोनां जायो फारसेथिं फिसायफोरनि केयार खालामजायैखौ दुखुखौ जलदब दोनथ'नानैब्लाबो नोंथ' गावनि फिसाखौ जाहोथारनांगोन लोंहोथारनांगोन नोंथ' बामथारनांगोन लांथारनांगोन ना बेबायदि खालामनानै जोङो माखासे सम थांनानै थाबोनांगौ गोनां जायो आरो गथ'फोरखौ नायबोनांगौ गोनां जायो बेफोर एसेबां बुरजा दुखु खस्थ'खौ सहायबोनानै दिनै गैलानो नङा होमबा जोङो गोसोबायदि मावनानै जानो हाबाय लोंनो हाबाय गथ'आबो गावनि नांगौखौ बिनानै जानो हाबाय गावनि लोमजानाय गासै दुखु सुखु बा गथ'आ नोंनि सिगाङाव फोरमायनो ना बेफोरबायदिखौसो बेबायदि समसिम फैबा मानो गारनानै थाङो नोंसोरो गारनानै थांग्राफोरखौ बुंनो लुबैदों मानो गारनानै थाङो नोंसोरो साननानै नाय खारग्रा हिनजावफोरा ससियेल मिडियायाव ओंखारदों मबाइलजों आखाइजों थादों नुदोंना नुवाखै खारदों हमजादों फैफिनदों न'खराव बेसेबां गन्डगल मिथिदों नोंनि हौवाया दिनै हाजिरा मावदों बेबायदिनो जाबाय था नाथाय आं बेखौ बुंनो थाङाखै जे नोंथांमोनखौ आं गियान होदों मेगनजों जेखौ नुदों बेखौनो बुंदों आंल' नुवाखैना नोंथांमोनाबो नुगासिनो दङ दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों ना मबाइलनि गेजेरजों लिरनानै बोलायनाङा
भिडिअ बानायबाथाय ओरैबायदि डिस्टार्ब खालामो लोगोफोरा आंना फिसालाया बिनि थाखायनो आं भिडिअखौनो लाबोनो हाया आरो मालाबा सम मोनसे भिडिअ लाबोब्लाबो ओरैनो हरा बावथिंसो दङ हाय लोगोफोर हाय नाय एसे दिगदारि लानांगौ जायो खांनांगौ जायो एखमबा नोंस्रा इमान खस्थ' खांखांनानै बेलेग हौवा लानानै खारो बेलेग हौवाफोरजों थाङो उदैयाव गेलदां फिसा खांबावनो लायै फिसा खांहैबावनो सोलोबथाराखै मानसिफ्राबो जे ओरैबायदि थायो बिदिखौसो बिराद नायो आरोना बिराद नायनो हायो बिदिखौसो नैबे आब'मोनखौ नाय फिसा खांनानै बबेयाव थानानै जानांदों गावनि जिउखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय मा मावनानै जानांदों बिराद गोबाव जाबाय आङो सप्तासे जाबाय बे मानसिखौ सप्तानैयानो जाबाय खोमा मैया दाख्लै सुनिबारजों सप्तानै जाबाय मोन नामाथाय आं माने भिडिअखौनो लाबोनो हाया सोरनि थाखाय हाया आंनो बिनि थाखाय हाया आं लाबोगोन सानबाबो हाया बुंगोन सानबाबो रागा जोंबाय थादों बे हाबानि थाखायनो हाया ओमफ्राय गथ'आबो बेसेबां गारदों बिमायाबो बिखुनजोआथ' आलदा थाखानायनो खाथिनिफोराथ' मिथिखायो जायफोरा गोजाननि नोंथांमोननो बुंनो नागिरदों जोंनि जायगा खाथिनि दाख्लैबो जाखांबाय जोंहा जों गामियावनो जाखांबाय दाख्लैबो फैफिनबाय हमनानै लायबाय हौवाया लायासै फाथैबाय बिसोर दा बै हौवायाबो लानो हाया हिनजावाबो बै हौवाजों थांनो हाया गावनि असे हौवाजोंबो लाजाला ओरैबायदि खाहिनि जाबाय